আপোনালোকে এটা কথা জানে যে এখন চৰকাৰে ট্ৰাইবেল মানুহক এভিকশ্যন নকৰে। Abhi Hagrama Mohilari is with us. Pramod Boro has lost the election. बे साननैसोनि गेजेराव सेटेलाइट सिटि दानो बा लुनो थांनायाव जागिरतआव गोबां दावराव दावसिखौ नोंथांमोना नुनो मोनखादों। बेनि सायाव आसामनि सिएम डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मा खोथा बुंखौ बे भिडिअखौबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। ফৰেষ্টৰ মাটি যদি মানুহক পাত্তা দিব লাগে সাৰ্ভে হ'ব লাগিব নে মই সেইটোকে কলো আপোনালোকে এটা কথা জানে যে এখন চৰকাৰে ট্ৰাইবেল মানুহক এভিকশ্যন নকৰে। যোৱা 5 বছৰত এক টুকুৰ মাটিও কাৰো এভিকশ্যন কৰা নাই। কিবা আছে মোক এটা হোৱাটছআপ দিলে হয়। সেটেলাইট চিটিটো য'ত আছে টাউনশ্বিপ তাতে হ'ব। সেটেলাইট চিটি দুনিয়া ভৰৰ জেগাত হ'ব নেকি? ইমান টকা মানুহৰ ক'ত থাকে? সেটেলাইট চিটি য'ত HPCৰ জাগা আছে যি অলৰেডি আমাৰ হাতত আছে তাতেহে হ'ব। গোটেই জাগিৰোডখনত সেটেলাইট চিটি হ'ব নেকি? 5000 বিঘা মাটি তাতে আছেই দেখোন কিমান বিঘা মাটি আছে আছেই অলৰেডি আমাৰ লগত। এইখিনি হ'ল এই মানুহখিনি আছে ফৰেষ্টৰ মাটি। মই যিমান দূৰ জানো মোৰ ভুল হ'লে এই মানুহখিনিক মাটিৰ পট্টা দিবৰ কাৰণে আমি আকৌ বেলেগ জেগাত ইমান মাটি ফৰেষ্টক দিব লাগিব। দি পেলাই মানুহখিনিক পট্টা দিয়াৰ এটা প্ৰস্তাৱ চলিছে। এটা আপোনালোকে ফৰেষ্টৰ মাটিত থাকিব, তিৱা মানুহখিনিয়ে ফৰেষ্টৰ ৰাইট পাব, বাকীখিনিয়ে নাপাব। এতিয়া যদি এই 2000 বিঘা মাটি 2000 বিঘা আছে হয় নহয় 2700 বিঘা মাটি ফৰেষ্টৰ পৰা মুকলি কৰি আপোনালোকক দিবৰ কাৰণে আমি বেলেগ জেগাত আৰু 2700 বিঘা মাটি ফৰেষ্টক দিব লাগিব। সেই মানুহখিনিও ৰেডি হৈ আছিলে বেলেগ জেগাত যে 2700 আমি ফৰেষ্টক দি দিম আৰু এই মাটিখিনি আমি মুকলি কৰিম। ফৰেষ্ট হয় এইটো ফৰেষ্ট হয় নহয় মাটিখিনি ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক নহয় পিজিআৰ নহয়, ইট ইজ এ পিয়ৰ ফৰেষ্ট। বেলেগ কথা ফৰেষ্ট হয়। 2700 বিঘা মাটিত ফৰেষ্ট থাকিলেও তিৱা মানুহখিনিৰ সমস্যা নাই, ফৰেষ্ট ৰাইট পাব পাৰিব। নন তিৱা মানুহখিনিয়েতো থাকিব নোৱাৰিব। কেতিয়াবা হাইকোৰ্ট সুপ্ৰিম কোৰ্টৰ পৰা অৰ্ডাৰ হ'ব যে এভিকশ্যন কৰক, ফৰেষ্ট এভিকশ্যন হৈ যাব। সেইকাৰণে আপোনালোকে কৰিব লাগে কি চৰকাৰক সহযোগিতা কৰি মাটিখিনি ৰাজহ মাটি কৰি দিব লাগে। দি পেলাই আপোনালোকে মাটিৰ কাগজ ল'ব লাগে। আৰু এইখিনি কৰোঁতে যদি চৰকাৰক কিবা অলপ বনাবৰ কাৰণে 200-300 বিঘা মাটি দিলে নিদিলেও নাই, ইমানে চিম্পল কথা। जे इलेक्शननि जोबनायनि उनावबो जोङो जायफोर सुबुङा BPL खालामनानै दावराव दावसि बा खालामबाय थादों बेफोरबायदि नुनो मोनो ससियेल मिडियायाव। जियानो जाया मानो इलेक्शना जोब्बाय, जोंनि गोसो बायदियै जाय बिजाथिया जोंनि समाजनि थाखाय मोजां खामानि मावगोन जानो हागौ बेफोरबायदि सुबुंखौ नोंथांमोनाबो गावनि बेसेन गोनां भटखौ होनानै सायख'बाय। दा खोथाया जादों जोंनि गेजेराव BPF आरो UPPL खालामबाय थानानै जोंहा मुलाम्फाया मा दङ? नांज्लायबाय थानानै सोरजोंबा नांज्लायनानै सोरजोंबा बाथ्रा दान्थेलायनांगौ मोजांनि थाखाय, नाथाय जोङो गाज्रियै बेफोरबायदि गाज्रि खोथाफोरजों बेफोरबायदि डिफाइड खालामबाय थाबा मा जानो? आरो बेनि सायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दाख्लैनि खौरां मेलथ' बुंजाया बेखौ मा लादोंमोन होनजायो, मोनसे निउज पर्टेला मोगा-मोगि लादोंमोन आरो बेयाव बिथाङा बे खोथाखौ बुंदोंमोन। Simple बात बताता Abhi Hagrama Mohilari is with us. Pramod Boro has lost the election. लेकिन प्रमोद का साथ वो चुनाव हारे हैं, लेकिन why should I lost my relationship? व्यक्तिगत तो मैं उनको हर दिन फोन करते रहूंगा, वो भी मुझे करेगा, मिलते रहूंगा, खाना भी खाते रहूंगा, चाय भी पीते रहूंगा। और जब जरूरत पड़ेगा जब जरूरत होगा मुझको लगे कि उनका साथ पॉलिटिकल बात भी करना चाहिए, मैं बात भी कर लूंगा। तो मैं नहीं मानता हूं ये कोई बड़ा आर्ट है। लोगों को ह्यूमन रहना चाहिए। जो हारे होते हैं उनको नेग्लेक्ट मत करो, बिकॉज जो हारते हैं आज काल वही जीतेगा। ये एकदम फंडामेंटल प्रिंसिपल है। आज जो चुनाव हारे हैं 5 इयर्स बाद वो जीतेगा। तो इसको पोटेंशियलिटी हिसाब से ट्रीट करो। ही इज योर पोटेंशियल फ्रेंड इन नेक्स्ट 5 इयर्स। भिडिअखौ नुनो मोनबाय नोंथांमोना। भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुजिखौ जे राजनितिकनि दैदेनगिरिफोरा मोनसे पार्टिखौ गारनानै मोनसे पार्टिजों थांदोंब्लाबो बैनि लामाखौ लाखिनानै दोनो। आरो आं बेखौनो बुजियो बा नोंथांमोना मा बुजिदों बेखौ मिथिया। गुबुननि फाफ्लियाव दोननानै गावनाय होननानै सोदोबखौ बुङो जे गुबुननि फाफ्लियाव लाखिनानै गावनाय। स' बेफोरबायदि खोथा। बेनिखायनो
इउपिपिएलखौबो नागाराखै बिपिएफखौबो नागाराखै पार्सनेलि जुदि नांगौ जायोब्ला बिथाङा रायज्लायगोन होनदों दा जोंनि गेजेरावसो जोङो इउपिपिएल बिपिएल खालामनानै बुलायलायो मालाबा नाथाय बेफोरबायदि हाइ लेभेलाव बै खोथाफोरखौ लांनानै जोंहा लाइफआव जेबो गैया नंगौ जोङो दैदेनगिरिखौ मोजां नांगौ दैदेनगिरिखौ जों सायख'नांगौ रायजोनि खामानि मावनो थाखाय समाजनि खामानि मावनो थाखाय नाथाय बिदि होनानै जोङो बाथ्राजों दान्थे बिदान्थे खालामनायाबो जोंनि मोजां खोथा नाथाय बिदि होनानै जोङो गोजौ थाखोसिम सोरजोंबा बुज्लायनाय सोरजोंबा बायदिसिना गाज्रि थासारि खालामनाय बैफोरबायदि थासारिखौ जों जानो नांला दिनैनि समाव बेनिखायनो ग्राउन्ड लेभेलाव थानाय सुबुंफोराबो जों बुजिनांगौ जे राजनितिकआ माबायदि राजनितिकनि ABCDखौ जों मोजाङै बुजिना लानो नांगौ बा लानाया गोनांथि जोंनि थाखाय स' जियानो जाया मानो गोबां नोंथांमोना बे साननैसोआव PhDनिबो गेजेराव गोबां दावराव दावसि जानायखौ नुनो मोनखादों आरो क'क्राझाराव दतमा माबा मा होनदों रबिराम सार आरो शिउली मेडामखौ लानानै सोरखौबा सासे मिनिस्टार नांगौ होननानै खौरां मेलनि गेजेराव बिबुंथि होनायफोरखौ जोङो नुनो मोनदों स' जियानो जाया मानो दिनैथ' जाबायना गाबोनो जे मा जागोन मोनदों मिनिस्टार दाबावगोन आरो गाबोननै स्पिकारखौ सायख'हागोन आरो बेजों लोगोसे मा होनदों 21 आरो 21 22 आरो 25 आरो 26आव UCCनि माबाखौ माबा खालामगोन बेखावगोन मा दङ बेयाव बे सानखालि जोङो मोजाङै बुजिना मोनगोन जा जों गासैखौबो मोजाङैथ' मोनखायाखै नङा होमबा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय जुदि मोजां मोनोबा भिडिअ खेबसे लाइक खालामना होबानो जाबाय स' भिडिअखौ नायनो थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि बाय बाय